हेल' एभ्रिवान, खुलुमबाय गासैनिसिमबो। थ' बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लानो हादों लोगोफोर। मानो होनोबा नै मोखाङा माबा जाजोबदोंमोन, आंनिया बसन्त बेरनानै एकदमबारे गाराय जाजोबदोंमोन आरोना। थ' दायो एसे हामबाय, ओंखाय भिडिअ लाबाय आरोना। आवगोलबो लाखानाय दंमोन भिडिअफोर, एडिटबो खालामनो हायाखै, जेबो होनोबो हायाखै आरोना लोगोफोर। नै। एकदमबारे बिराद खस्थ' मोनबाय, खर' गंसे मोदोम गंसे जाजोबदोंमोन, ओरैबायदि असान्ति। दासो हामनानै सान्ति। ओमफ्राय नै मोखाङा दाबो गोसोम गोसोम जानानै दङ, खारनोनो रोंला, बिदिनो थाबा सेसलै इसर। ओमफ्राय लोगोफोर, दिनैहाय जोङो दुब्लियाव ओंखामैनो थांनो नागिरदों आरोना। मानो होनोबा माइ हानायनि हाजिरा लादो जोंहा। माइ हानाय नङा, माइखौ मेचिनजों हाबाय, बेनिफ्राय मा होनो इखो, मा होनोमोनलाय? माइ खरनाय होनो आरोना। माइखौ जाबदोदां दा ना, माइखौ जाबदोदां। थ' इसोरनो ओंखाम लांनो नागिरदों आरोना लोगोफोर। दायो जोंनि साइडखैथ' बिदि मेचिनजों हानानै बिदि मानसिया जाबफिननाय बेफोरबायदि जाया आरोना। थ' ओंखायनो आं बारा आइडिया गैया, दायो नायहैनोसै आरो। नै आंना लोगोआ दायो थांबाय थानोसै लोगोफोर, फोथाराव ओंखाम लाना थांनि। थ' गासिबो हाजोब्बायना माइखो। दायो नै मोनफैबाय लोगोफोर दुब्लियाव, ओंखामखौनो थिखोनो हायासै जोङो। आदाखौसो लिंहरनानै लाङोबाय, मनायाव लाना फैदो। ओमफ्राय दिनैहाय जोंबो दुब्लियावनो ओंखाम जानो होननानै फैदों आरोना लोगोफोर। न'आव जाबोआखै रावबो, दायो हाजिराफोरजों जाफानोसै। नै मावगासिनो दायो लोगोफोर। जोङो माने डिस लाबाखै आरोना, एकदमबारे अर्गेनिक डिस लाना फैदों। नै थालिर बिलाइयावसो जाहोगोन आरोना दिनैनिया बेलेग। ओमफ्राय सावना लानो नागिरदों जों इखौ, नङाबा जानायाव लाइ बिलाइयाथ' जिगोन नालाय ओंखाम जानायाव, जागायाबो प्लेन नङा नै। थ' बेखायनो जोङो लाइ बिलाइखौ सावना लानो नागिरदों आरोना, माने हांना लानो नागिरदों नाराहा बिबेक। ओमफ्राय दायो नै जोंदो दङ बिबेक एक्टरबो दङ नै। ओइफोरबो जानि गोजा नामा? बा नैबो बे जोंना लाइ बिलाइ सावनो जुगाल खालामगासिनो। लाबो माबाया। दे लाया लाबो, हाङाबाथाय जिगोन इयो, जागायाबो प्लेन नङाना। बिराद गेदेर गेदेर हानानै लाबोखादो जायो। नैबे माबा। गुफुरखि। गोजासो जायो नामा? जागोन दे, माबायाबानो जायो। मा होनो एसे बोरैबा जाबानो जायो। मुसुगुरा खामबाय से मेगन मोस्रोम आंनि खाजोबग्रोबाय। सेस। ए भगबान, ए भगबान। बिदिया मुसुगुरानो खामबाय सेसलै, खाममारदो आरोलै। नै मबाइलाव नुगोना नुवाखैथाय, खामदैनि थैबायलै ना आफा। लाइ बिलाइयाव फोथाराव ओंखाम जाफेरबायना जाफेराखैमोन आदामोना? दिनैसो फार्स्ट टाइम ना? अ। माइ गोरलैनि। डिसावसो जानाय जायोना गासिबो। एक्सपिरियेन्स आरो। अ बुरजा बुरजा जाना हो। माबा माइ गोरलैनि माबा जानाय ओंखाम जानाय बायदि मोनदों ना? सबाइ ओंख्रिजों जोगोनार भाजा लाब्रा। दे जा। बिबेगाथ' माइ हायाखै, नों मानो ओंखाम जाफैदोलै? अ बा मालाय स्पेसियेल आफानिया। लाजिनाङा लाजिनाङा, लाजिबाथाय उदै आद्रा थागोन आरो। दायो जों सानैजों जालायनोसै लोगोफोर। थ'। आंना मिरामिसमोन दिनैहाय, बेखायनो आङो न'आवनो पटल फ्राय आरो जोगोनार लाब्रा बानायनानै लानानै फैदों आरोना। गोथाव जानोसै लगायनानै। दुब्लियाव जानायनि मजायानो बेलेग। जों जालायनि दा जाखांनायनि मस्ला जानि मुलि दे बाबा जल्दि हर। अ दङ सुनाया। सुनाया बिथिं दंमोनलै आङो गय जाबाथाय फाथै जाबा सुनाय नङाबा जाथारा। दायो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय थांनोसै दायो थांनोसै। फुरा खामानि मावदोंनो मानसिफोरा फोथाराव। थांलायनोसै लोगोफोर। सासेनि सेन्देलानो जबाय। आइदि आंखौ साथाखौ आंसो लानो होनना लाबाय ह सोरहाबासो लाबाय थाबाय। हा दिनैया बिपदानो बिपद। मुसुगुराबो खामजाबाय खामजाबाय सेन्देलाबो ज' जाबाय। नायलाय इखि खनसे ओइ नाय होनदों। देनजार काहानि जादों इयो दिनै। मोजां नुदों बा। जिगाबाव फट' लानि लोगोफोर, फट' लानो लुगैदो जिगाबाव। आयदै फट' मोनसे लानानै थांसै आरो। आं मेमब्रां ब्रांबाबो फट' लानोसै मोनसे जिगाबाव। उपायथ' गैया थब खारानो आरोना दागा उन्दैयाव जायासै दासो बुरैनानैसो मोखाङानो मोखाङाव जाजोब्बाय। नै मोखाङावल' नङा एक्सुवेलि खर'आव मोदोमाव सब आस्थाम गाननाय आखाइ मानि आसि मानि जाजोबदो। दे दायो लोगोफोर होमबा फट' लानि मोनसे। गाइस मोननै इयो जोंहानि मैगं बारि हाग्रा फुनो होदो। लाफाया दासो फिसा फिसा जादों नै, हाग्रा माखा जादों ना थ' बेखायनो हाग्रा फुनो होदो आरो हाग्रा साफा खालामनो होदो। नै दुन्दिया जि साफा जादों गेदेर गेदेर हाग्रा दङ आरो। ओमफ्राय नै खामानि मावग्रा लादो साब्रै गोजौ इयावबो। माला देरगोन लाफाया? इसिनाव माने दुन्दियाखौ निमोन्दो होनोनो आरोना लोगोफोर, जोंनियाथ' दुन्दियासो होनो। दायो नै आमाइमोनखौ लादो बिसोरनो ओंखाम। दिनै माइ संनाय आरो मैगंनि गायनाय होनो आरोना, मैगंनि गायनाय हाजिरा लादो। इसोरनो साहाल' होनांगौ खिन्थु ओंखाम होनाङा आरो। मा होनगोन इसोरखौ मा होनोमोनलायो? नङालै मुस्लिमखौ मा होनोमोन नोंसिनिया? उरिया। लिराफोरनि बिसोरनो ओंखाम, बिसोर ओंखाम जाया माने। बर'फोरा ओंखाम जायो आरो माइनि गायनायफोरा। हा माइनि गायनाय होनोमोन ना जोंना नि गायनाय होना। माइ हानाय। माइ खानायफोरा माइ माइबा होनोथ' माइ खानायखौ ना माइ खरनाय। अ माइ खरनायफोरा आरो ओंखाम जायो। ओमफ्राय मैगंनि गायनाय होनो आरोना हाग्रा फुनायखौ। थ' इसोर ओंखाम जाया मानो होनबा इसोर गैरा नालाय साहाल' होनांगौ गोदै साहा ओमफ्राय मिथाइ आरो। दायो न'आव मोननोसै लोगोफोर। दा न'आव आलासि फैनानै दोङो नै। साहा फुदुंनानै होआखै दाबो आंनो। आलासिखौनो आलासि फैना दंखायो, साहाखौनो फुदुंना होआखै, जना दंबाय थायो दैनिफ्राय। खुलुमबाय नामा आंनि माबा भिउवार्सफोरखौ? खुलुमबाय। शाबाश बेटा। लोगोफोर जोंहा इयावबो आरो मैगं बारिया। ओमफ्राय नैखौ इदि खालामना दोनदो दाउ हाबबाय थानायनि ओरै बोना होबानो जायो आरो। Very dangerous. देनजारलै इयावबो लाफा लाइ जाबाय जाबाय जाबाय। ओमफ्राय बेहायबो हाजिरा लादो आरोना दिनै माबा माबि बानायनो नागिरदों बेयाव जोंनिया। संगिता दैमारि। र' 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 नै गन्थंआव मायबा नांदो। हरामी हो बेटा। भगबान।